सासेयानो साथाम नों साथामानो सासे हे आफा इसोर नों जेरावखि थाया मानो जों बुहुमनि सुबुं माहारिफोरनो मोजां राहा लामा दिन्थिनानै होदो आफा सुबुंनि मानसिफोरखौ नोंनि अननायजों नोंनि गियानजों गासैनोबो मोजां राहा लामा दिन्थिनानै होदो गासैनोबो मोजां गियान हरदो आफा हे आफा आनान गसाइ आयै नों मेला नायनोसो थाङाखैमोन जानो थांनायालाय थांदोंमोन एसे दावराव दावसि जानानैसो फैनांबाय आयै मा दावराव दावसि जालायखो माथो बुंबावनो आरो बे फाग्ला अमा राजाया हनै जावैसो सन्थलाखौ सोबादों आरो सोबादों आफाखौ आंबो सोबाफिनबालाय खेबसे गोबनो आयो बिदिखि जायो आरो सोरबा मेलायाव थांनायानो बुलायलायनाय माबाहाय खर'आनो गाज्रि जाबाय बेना थिग नंला खर'आ आरो नै आइ सोमसि नोंजों मोजां फंसे बाथ्रा रायलायनांगौ दं आंहा दा रायलायनोसै रावबो गैयियाव दे होमबालाय नोंसोर रायलायबाय थाथ'दो आंबो आथिं आखाइ सुहैनोसै औ दे आं दै रेडि खालामनानै दोनखादों हामबायसै आफा आं मेला नायनो थांनो ओंखारदोंमोन नोंनाव फैसा दङबा हरलाय गैयाबा नाङा दे मेला नायनो थांनो आन्थालाय दङ आरो लांनो हागोन दे ओमफ्राय नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम लोखि फुजानि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ लाब्रा फेमिलिनिफ्राय गासैबो लाब्रा नायगिरिफोरनिसिम आरो बिथांमोननि नोंथांमोननि न'खरनिसिम गाहाम हामलायनाय अननाय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय हामानोथ' सोबालायनाय जाखो आयै माथो बुंबावनो फिसा बेफोर खोथाखौ जाला माला खोन्थाजालाबाया दे न' सिङाव थांनानै खोन्थाहैनोसै आं ओइ जोंलारि जाबायना जायाखै नोंनालाय दसेल' थाथ'दे आं आफानाव फैसा लायनानै फैनि ओमफ्राय ड्रेसखौबो गानस्लायनि आं दे थाब जागोन दे हाब दंबावो फिसा नङा होनलाय नों औ नंगौ दे मोजाङानो जाबाय दे आइला आइला जामाइला बमर' दावसो देलाय जेबो जामारला होमबा नोंसोर आं जेबो मोनजायाहाय दिनै बेनिखायनो जाथ'ला आंनाबो उदैया गाज्रि जानानै दङलै जाला नोंसोर जादो दे आयो बिदिसो जाबाय होमबा आंबो अफेरानि जानायखौ जानो दे जा अफेरानिया हारसिं जाजोबनोबो हानाय नङा अफेरानि एसे राननानै हरदो दे जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु बैथिं दसे थांनि फैलाय आच्छा दे होमबा नोंसोर जाबाय थाथ' थाब फै दे फैगोन ओइ दावसो देलाय नोंलाय मालानिफ्राय जेबो जायै जाखो मालानिफ्राय बार लायै लायै जानाय बुस्थु गारग्रा जाखो नोंलाय सम आरो थासारिजों लोगोसे आंबो सोलायबायहाय गोदो जेखौ मोनो बेखौनो जायोमोन नंगौ नामा दे होमबालाय मानो थांफैदेलायनो हराखै हर आयौ थगायसुलिफोरा आंखौ थगायनानै सोरखियाव गाखो होनानै खर'आनो जालाङा आयै खर'आनो बहाबा खारनाय बायदि मोनलायलांबाय आं दसेनो जम राजाखौ नुनानै फैलायबाय आं ओरैबायदि थगायना नोंसोर आंखौ मिनिदोंसो नोंसोरो पापिफोर आंखौ मानो गाखो होनाय नोंसोर बेवहाय जिवानो गनानै बहा थांनानै फैब्रबाय दसेनो आयै बिदिखि जिरायनो होयो आंखौ बिदि गाखोनो होयो नोंसोरनि खोथाखौ लानानै आहा जारला जाबाय जेबो जाया होननानै मानो गाखोनांगौ जाखो दसेनो जम राजाखौ नुनानै फैलायबाय आंहा जेबो नङा दे दुमफाव एक्सपिरियेन्स ना आरो आबो दुमफाव जेबो नङाथ' सिरिथा पापिफोर नोंसोरनि थाखायनो दिनै आंहा जम राजाजों मोगा मोगि जानानै फैनांबाय सोरबागि थगायनानै बेफोरबायदि सोरखियाव गाखोहोयो नोंसोरनो गाखोहैदों बेसेबां गाखोहोयो बालि आंखौ दिनैनिफ्राय बेफोरबायदि सोरखियाव गाखोनो दालिं वाइला जामाइला दुमफाव मा जाखोलै दुमफाव सोरखियाव गाखोनाया खर' गिदिंदोंनो बाप्रे सोरखियाव आंबो गाखोनो हायालै दुमफाव बोरै जाखो सोरखियाव गाखोलायनो हालायै आंनि मथेबाथ' सोरखियासो नोंखौ उल्था गिनांगौमोन नोंसो सोरखिनि थाखाय बिदि जाबाय सिरिथा नोंसोरो थैनो लुगैदोंबा गाबागाव सोरखियाव गाखोनानै थैथां आंखौ बुंनाङा सोरखियाव गाखोबानो थैयो नामा जाम्बि बेसे मोजां इन्जयसो खालामनांगौ हुर छिउ बिरलायनाय बायदि मोनलायो सिरिथा नोंस्रा मोजां मोनो नोंस्रा गाखोहैबाय था जोंफोर गाखोनो हायैखौ मानो थगायनानै गाखोहोनांगौ आंहा दसेनो जम राजाखौ नुनानै फैलायबाय आयौ बेबो गं गोलावनो सोर गाखोहोनाय नोंखौलाय जोंनो गाखोहोदों दुमफाव नोंखौ जों मालाबाबो गाखोनो लिंबाबो मोनासै नों दिनै गाखोबाय बरिया बिदिनो खेबसे एक्सपिरियेन्स लानांगौ आंखौ रागा फोजोंनाङा नोंसोर आंसो मिथिगौ दा सोरखियाव गाखोनो हायै अबस्थायाव माबायदि मोनदोंमोन खिनो ओंखारा आं हासुनो ओंखारा उदैयानो सेबथा जाजोबलायदों गिनानै नोंसोर आंखौ बायदिसिना बुंदों दिनैनिफ्राय नोंसोर आंखौ गाखोनोल' लिंबाव जेबो जायालै फै गाखोबावनोबा बै जिरायनानै चट गिदिंनाया हरखार गैया आङो थैनो थाखाय गाखोनानै लाहैया आं जाय गाखोनाया गाखोनो हागोन आंखौ मानो लिंनांगौ नोंसोरलाय आंहासो बोरैबा मोनजोबलायबाय आंहासो मानो गाखोनांगौ नोंसोरलाय आंहासो बोरैबा मोनलायबाय दाबो हाथ'आनो लो बावजोब्बाय आंखौलाय मानो सोरखियाव गाखोनांगौ पापिफोर जेबो नङा दे दुमफाव फार्स्ट टाइमाव बिदिनो गिनाय मोनखायो उनाव गाखोफिनबा गिनाय नङा
माथो उनाव गाखोफिनबा गिनाय नङाथ' आरो थौदो गाखोहैफाबावनोबा जोंजों सिरि था नोंसोरो आंखौ लेंबाय थानाङा आंहासो बेसे बोरैबा मोनलायदो बिखानिफ्राय जिउआनो थल्ल गनानै बहा बहा मोनहैदों बेबो बेसेबांबा गोजौआवसो मोनबावदों सिदा जेब्ला सोरखिया थाथ'यो अब्ला गोजौआवसो दिन्दांदां जानानै थाबावो मिनिदों नोंसोरो गावस्रा गिया नालाय मालायनि गिनायखौबो मिनियो मानो मिनिनांगौ जाखोब्रा नोंसोरबो मालाय बेसोरा दुम्फावआव गाखोनानै बोरैबा मोनदों नोंसोर मिनिगासिनो मिनिनो ओंखारबाय आं दुम्फावनि बिदि अबस्थाखौ नुनानै गिना दुम्फाव डर के आगे जीतनो नै नोंसोरनि खोथाखौ मानिनो आङो गिगौ माने गगौ मिथिबाय नोंसोरनि खोथायाव गोदावनानै दिनैनिफ्राय आं बेफोरबायदि खेलाखौ गेलेथारला आङो नांगौबा गोथाव बुस्थु जागोन आङो साहा लोंगोन आङो कफि लोंगोन आङो थेवबो नोंसोरनि थिननायाव आं बेफोरबायदियाव गाखोआ आङो थौब्रा दुम्फाव थौ खेबसे स्राय गाखोबावनोसै आं दङ ना गिनाङा नोङो फार्स्ट टाइमाव बिदिनो बयबो लोहो गियोब्रा उनावहाय मोजांसो मोनदावलांगोनब्रा नोङो गाखोदाव मानसिया जिउआव गासिखौबो खेबसे इन्जय खालामनानै नायनांगौब्रा आय महाराजा नोंहा गेलेनो गोसो जादों गाखोनो गोसो जादों गाखोहैबानो जाबायना आंखौलाय मानो लिंबाय थादों नोंलाय आंनि खर'आनो मा जानानै दंखायो आरो बार लिंबाय थादों दे दुम्फाव गाखोनो आच्छा दुम्फावनो दै होबायना होआखै नोंसोरलाय खर' गिदिंदों होननायखाय जों जेरावबो गारनानै थाङाखै आं दै लायनानै फैनि नाङा दै सैनांला आंनो गय मोनजाबानो मोजां मोनसिगोन आं गय जाबासो मोजां जासिगोनलै बब्र मा नांगौ जाखो होमबालाय आं गयखौनो लायना फैनोसै नाङा गय आंनावनो दंखायो दै लोंनानै होबा एसे मोजां मोनगोनलै दुम्फाव खर'खौ नांला जाबाय ओइ गथ'फोर थौ थांनोसै आइला थांनोसैबो सिख्ला मानसियानो इसेबां दुरबलबा मा जानांगौ जाखोब्रा दुम्फाव महाराजा जात होनबाय थाना मिथिबाय गासिबो मानसिया बेफोराव गाखोनो हाया मिथिबाय गासिबो मानसिनाव बेफोराव गाखोनायनि गोहो गैया बांद्राय हाथारि मानसिफोरखौ बिदि थुसुम लिंनानै लांनाङा माला मा जागोन रावबो फात्ता मोननाय नङा बालनि आंखौ रागा फोजोंनाहाय लामाफ्रा जोंबो थांनोसै होमबा दे थांदो बांद्राय मोनाजासे थानाङा जागोन दे दुम्फाव मा जागोनलै आया नोंहालाय मा जाखो दसेनो जेबो जायाखैलै आच्छा बार' थाइबानि लारु नैबे अमा राजाया गोसोनि खोथाखौ फरायनो रोंगौ मिथिबाय दुम्फावखौ नुनानै बोरैबा जादों नङा होमबा आसलथे नैबे दुम्फावा नोंनि फिसाजोनि महरजोंबो एखे नोंनि एक्स गार्लफ्रेन्डजोंबो एखे बोरैबाथ' जाखागोन बुजियोब्रा बम्र भाई आंबो बुजियो जाबाय दे बेफोरखौ रायखांबाय थानांला गोसोफोरा बोरैबा जायो ओइ बम्र जों मालाबाबो थांखांनाय जाथायफोरनिफ्राय बारग'वालै थांखांनाय जाथायफोरा थांखांनाय गोसोखांथिफोरा जेरैखि नङा जेरैखिबाबो जोंनि खाथियाव सौग्रुफैफिनो मिथिबाय जायखौ जों मालाबाबो बावगारनो हाया थांखांनाय जाथायफोरा दासिमबो आंनि सिमाङाव आंखौ मैहुर खालामफैबाय थायोलै मोजाङैनो उन्दुनोनो होआ जायो बम्र जायो दा जों ओरैबायदि बैसोआव दङ ना जेराव जोंखौ थांखांनाय जाथायफोराबो एखनबा उसुखुथु खालामफैयो आरो फैबाय थानाय बोसोरफोराबा मा जागोन बेनिबो टेनसना जोंखौ उन्दुनो होआ खालामो आरो सोलिबाय थानाय दिनफोराबो जोंखौ बिराद अभद्र खालामो नङा होमबा दा नुबायना जों गोदो गोदाय सेंग्रा समाव माबायदि उदां बेरायोमोन दा गथ'फोरनि थाखाय बिसिफोरनि थाखायसो जोङो थांनानै थानांगौ गोनां जायो हाबा जाखांनायनि उनाव गावनि थाखाय थांनानै थानाय जायालै संसारनि थाखायसो थांनानै थानाय जायो बेबो मोनसे जेबोला हाबा जायोना जों गावनि थाखाय थांनानै थानाय जामारा संसारनि थाखायसो संसारा मा सानगोन संसाराव मा खालामनांगौ संसाराव थांना थानो थाखाय मा जानांगौ मा थानांगौ मा लोंनांगौ बेफोरनोसै आरो बुंनो थाङोबा हाबा होननाय मोनसे बुस्थुआ बोरैबाबा मोजांबो बोरैबाबा सोरनिबा थाखाय सावबोलै दा सावनिफ्राय जों मालाबाबो बारग'नो हाया आच्छा जों बेखौ रायलायनोसो फैबाय होमबा नोंसो दिहुनदोंलै आच्छा मोनसे खोथालै बम्र आंहा मोनसे गिदिर जाथाय जाबायना मा जाथाय माबाफोर भुल मावलायबाय नामाब्रा गासैबो खेथ्रआव आं भुल खामानि मावो बे नङाब्रा बम्र माने खोथाया जाहैबाय आंनि खर'आव मेलेमानो गैलानो नोंनि खर'आवलाय माथो गोदोनिफ्रायनो मेलेमानो गैखाया गोबोरखिसो बेलाय मा गोदान बाथ्राब्रा बे नङाब्रा डाक्टरा बुंदों माने एक्सरे खालामखांनायनि उनाव रिजाल्टआ खोन्थादों आरोना आंनि खर'आव मेलेम गैया होननानै मेलेम गैयालासिनो थांनानै दं होननानै बुंदों डक्टरा बापरे नंमारगौ नामाब्रा नंगौ आंनि एक्सरे रिपर्टखौ नायनो नामाब्रा गारियाव दोनदों आं लानानै फैनो नामा नांला दे नों बुंबाय जेब्ला फोथायबाय आं आच्छा ओमफ्राय खर'आव मेलेम गैयालासिनो माबोरै थांनानै थाखो नोंलाय डाक्टरानोथ' बेखौ लानानै एसे माबा जादों कनफिउज जादों माबोरै थांनानै दङ होननानै दा जुदि मानसिफ्रा मिथियोबा मिनिस्टार गिदिरफोरा मिथियोबा आंखौ ज' लोगो नांनानै गेदेर साइन्टिस्टफोरनो सिक्रेट माबायाव रिसार्चआव हरगोन होननानैसो बुंदों डक्टरा दा मा खालामबावनांगौ जाखो जुदि आंखौ रिसार्च खालामो आंनि खर'खौ एलु एला खालामो बिसोर माबानानै एरख'नानै होमबा आं मा जानांगौ जाखोब्रा साननो गोनां बाथ्रा ओमफ्राय बे खोथाखौ नोंलाय आंनोलाय मानो खोन्थादों लोगो होननानै खोन्थाबायलै बम्र नाथाय साबि निउसाव होनो हालै थिग गैया नोंजों निउसाव होबाय बायगोन नों आंथ' निउसनि खोथाखौनो सानबावाखैमोन दाथ' होनोसै नामा आइला बिदि नङालै बम्र बिदि नङा मानि थाखाय नोंथ' आंनि जेबो मोजां खामानि मावनानै होआखैलै जेब्ला नों इलेक्सन गेलेदोंमोन अब्ला नोंनि थाखाय आं होख्राव नोंजों हेफाजाब होफादोंमोन
जेब्ला इलेक्सनाव देरहायो अब्ला नों मा होनदों गावनि टेलेन्टजों माबा मोनसे खामानि माव साख्रि ला बेफोर खोथाखौबो नों रायखांबाय थायो नामाब्रा माने नोंनो साख्रि होयोबा बयबो आंजों थाफाग्राफ्रा आंनिफ्राय साख्रि लुगैगोन ना बेनिखायनो नोंनो होआखैब्रा आच्छा मालायनिफ्रायबा हेफाजाब नांगौ उनाव गुबुननो हेफाजाब होफिननो बायो नों बारा मोजां नङालाय मानसिया ओइ बमब्र बिदि नङाब्रा आं बिराद हारसिं मोनदोंलै गावखौनो बेनिखायनो नोंनो फोरमायबाय न'खरावबोथ' आं खोन्थानो हायाना आंनि खर'आव मेलेम गैया होननानै न'खराव टेनसन जाजोबगोन बेनिखायनो नोंनो खोन्थाबायब्रा आरो आंनि खर'आव मेलेम गैया होननानै जुदि मानसिफ्रा मिन्थिगोन अब्लाथ' आंखौ मा सानगोन आंनि खोथा फंसेबो मानिनाय नङा बिथिंजाय इलेक्सन फैगासिनो दं आच्छा इलेक्सननि थाखाय आंखौ बुरखायलायबाय नामा नङालै लोगो हिसाबैसो नोंखौ बुंदों आं मा खालामनाया मोजां जागोन होननानै फारसेथिं माबा मोनसे सलुसन दङबा खोन्थादोलै मा होननानै खोन्थाबावनांगौब्रा खर'आव मेलेम गैयिखौ आं बासरसो मोनबायलै नोंनो बेसेबां फैसा नांगौ आं होगोनब्रा खालि आंखौल' हेफाजाब होलाय माबायदि हेफाजाबब्रा माने मेलेम बुथुमनायाव मा मेलेम बुथुमनायावलाय आंलाय थाफालाबायनांगौ जाखोब्रा नोंनो फैसा होगोनब्रा आं फैसा औ नोंनो फैसा होगोन आंजों एसे हेफाजाबल' होफादो बे मेलेमखौ आं माब्रै मा खालामनांगौ जागोन दे आं नायगोन दे आच्छा फैसाखौ बेसेबां नांगोन नोंनो मानि आंनो फैसानि आंखाल जानानै दङ थेवबो गासैबो खेथ्रआव फैसाजोंल' मानो रुजुयो नोंलाय दोद जागोन दे माबा मोनसे खालामगोन सोरबा फैसा जासिबा लानांगौलै बमब्र भाई आजिखालिनि जुगाव फैसानि अनगा जेबो गैला जागोन दे आं एकाउन्टाव ट्रान्सफार खालामनो हागोन नों खालि आंनो बेबस्थाखौल' खालामनानै होदो माने मा खालामनांगौ आं रिक्सथ' लानो हाया थेवबो नाजागोन दे आच्छा बारु टाइमानि लारु थोदो दे मा बाथ्रा दे फैदोलाय बै दखानाव थांनि थौ जालाबो नोंसोर जादो थौ थांफैदोलाय दावसो देलाय नोंसानि बिनानावा थफिरामजों हाबा जानाया खबरा माब्रैनो आंबो मिथियाहाय माबायदिथाय हाबानि उननिफ्रायनो नुथाराखै मानसिखौ मालाय बेरायनो थांदों थाइलेण्डआव गोजानाव नामा औ जोंनि भारत हादरनि बाहेराव आयो मोनाबो थांफादों बिसोरजों होमबा बेरायनो थांदों बिसोर थाइलेण्डआव औ मालाय हौवा हिन्जाव बेरायनो थांदों आयो दे थांथोंसै आंहाथ' माबा बेरायनोनो बायो बे खाथि खालायावनो ओंखारासो मालाय नोंहा बेरायनो थांनो मोनबाबो बेरायनो बायो आंहा लुगैबाबो मोना आंहा एसे बेरायदाखौ बायोहाय जाम्बिखायनो बेरायनांगौहाय थांग्रोमोनदि मिथिगौ ना बे दाबसे जायगायावनो थाबाय थानोसै आयो गोदोनिफ्रायनो बांद्राय बेरायलाय लाङाखैहाय बेनिखायनो मिथिया गुवाहाटिखौनो नुहैफेराखै आं अमा राजायाबो दिनैसिमबो लिंफेरबायाखै नोंसिनालाय फैसा थाखा दङ बेरायहैनांगौ बाल जोंनाथ' जानोखौनो जेने थेनेसो जायो सोलियो बेनिखायनो लुगैनाय बुस्थुखौनो मोनबाबो बिया आङो जानाय लोंनायनिलाय जेबो खस्थ' गैया आरो फैसा थाखाखौलाय होनायालाय होयो बेफोरबायदि खस्थ'लाय जाफेराखै जानायालाय आंनो थांनो लुगैयाहाय माथो बुंनो गासैनिबो लुगैनाया एखे जायाना हांगैमोनदि नोंनाव फैसा दङबा आंनो अमा आदि हरदो बाल अमा आदि औ अमा आदि लानोसै आं अमा आदि दे जागोन नांगौबालाय दे जेसेबां हायो थाबनो आंनो अमाखौ आदि हरदो दे जागोन ओमफ्राय नै फुजानि दिनावबो आङो बेलेग खोथा रायलायनो गोसो गैयामोन ना आयो अब्लाबो बुंनोसै आं मा खोथा दे बुं जोंना गामिफोराव खामानिखौनो मोननो नागिराहाय माइ गायनाय दिनावल'सो हाजिरा मोनो माइ हानायावल'सो हाजिरा मोनो दाथ' माइ हानोबो गैया माइ गायनोबो गैया गामियाव थानानै माथो जेबो खामानिखौनो मोना बेनिखायनो सोरहानिबा न'आव टेम्परारि खामानि मावनो नांगौबा माने पार्ट टाइम आरो फुंनि मोनानि अब्ला मावगौमोनहाय आं ओरैनोबा दानि जुगाव मानसिफ्रा रुवाथि नागिरसो गारोना रुवाथिखौथ' थाया फुंनि मोनानि खामानि मावनोसैबा जेरै टाउनफोराव मानसिफ्रा फुंनि मोनानि खामानि मावनो लिंहरोना न'नि खामानिखौथ' आंनो मावजोबो हाख'आनो बिबोनाङाबो आंना बांद्राय आखाइ होफाया होमबालाय आङो फुंनि मोनानि नोंसानाव मावहैनोसै नोंसा आंनो हाजिराखौ मास हिसाबै हरो ना दिनाव हरबानो जाबाय आरो दे होमबालाय ओमफ्राय नै बे जोंहानि न'नि खाथिनिफ्राबो खामानि मावनो नांगौ होनदोंमोनहाय नों माबायदि मावो हायो ना हाया जागोन दे आं टाइमखौ माबानोसै आरोना नोंसानाव फुङाव थांनोसै 6टानिफ्राय 8टासिम मावनोसै बेलेगनि न'खराव 8टानिफ्राय 10टासिम सोरहाबा 10टानिफ्राय 11टासिम 12टा-1टासिम बिदि मावनोसै आङो न'खरब्रैसो मानसि मोनबानो जाबाय दे आं सोंगोन गोजोननाय थाबायहाय थाबैनो आंनो खबरखौ हरदे ओरैनो न'आव हौवानि खामायनायखौ जास्लायस्लाय खाथि खालानि न'आवनो एसे एनै खामानि मावनानै फैसा मोननाया बबेनि नङा होमबा हांग्रिमोनदि नंगौथ' आरो खामानि मावनायालाय माथो जोंबो गोदो रुवाथि थाफेरबायखानायखा
दानि जुगावसो मानसिफोरा रुवाथि थाया गोजान गोजानाव खामानि मावहैयो गथ' गथायखौ गारनानैलाय बहा गोजानाव थांनो आंलाय बेफोरबायदि आखलनि थाखायनो आंहा फिसाजो गेदेरा गोमानांबाय दे जेबो नंला थांखांनाय जाथायफोरखौलाय आरो माथो रायखांबाय थाबावनो गाबोननिफ्राय फैबानो जाबाय दे आं अमा राजाजों गाबोन रायलायनोसै जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु बोरो फिसाफोरालाय बै दखानाव थांदों खोमा गावसोरसो मिथिसिगौ आरो मा बायलायखोथाय जानो आरो मा बायगासिनो दङबा वाइला आइला जामाइला बेसे फुस्ला बायलै नोंलाय जामाइनिया गोमाबाय बेनिखायनो गोदान लाबोबाय आं जाबाय थांजोबथ'दो आंनोबो फुस्ला दिनै नांथ'आ दे गाबोन लानो हागोन मिथिबाय गाबोन होमारगोन औ गाबोन होगोनथ' आयो दा न'आव थांनोसै माबायदि बिफाब्रा आंलाय गावनि फिसाजोनोनो जेबो मोजां बुस्थु बायना होनो हायासै गावनि बिसिनिबोथ' जेबो होनोनो हायासै आं फिसानोबो जेबो मोजां बुस्थुखौनो बायनो हायासै माथो मा जाबावगोनलै थिक्कारसो नांबाय आं सासे हौवा मानसि जानानै गावनि बिसिनो गावनि फिसानो जेबो होनो हायिया आच्छा बारु थाइबानि लारु थौदो जोंनालाय फिसाइफोरा माथो थाइलेन्डआव फैनानै जोंखौ फात्ताखौनो लाला बाल बा मालाय मिस फर्मजोंसो जि रायलायगासिनो दङ आंनाबो फिसाया आंखौ थालखौनो लायाखै बालनि हिनजावफोरखौबो लाबोफादों बेखौ पात्ताखौनो लाला आरोना जि गावसोरसो इन्जय खालामगासिनो हनै नायलाय बैनो बैसोर नङा होनलाय बदतमिसफोरा लान्थिफोरजोंसो रायलायगासिनो माथो बालनि जोंजों थाफायालासिनो गावसोर गोजा बेरायगासिनो आं हले जोंबायसो आंनाथ' हौवाया गाव हाबा जादोंना जायाखै बावबायसो खोमा सोलाय मा मोनबाय थादों बालनि जोंबायसो आं मामोन माहाय नारजि बुदां लान्थि लान्थि सिख्लाफोरखौ नुनानै जोंखौ बावबाय नामा थाइ भाषा सोलोंदोंलै आं मानि थाखाय इसिबां थाइ भाषा सोलोंनो लुगैदों नोंलाय बेलाय सिख्लाफोरजों रायलायनो लाजिनाय गैया नोंस्रा गावबा गावनि हिनजावखौ दोननानै मालाय सिख्लाफोरजों रायलायबाय थानो रायलायाखैब्रा हादोरनि सोमोन्दैसो सोंदों नोंसिनि हादोराव माबायदि इक'नमिक्सफोरा माबायदि राजखान्थियारि बिथिङाव माबायदि होननानैसो सोंदोंब्रा बिसोरनि रांखान्थियारिजों जोंनि रांखान्थियारिजों गोरोबो नामा बिसोरो मालाय टुरिजोंनो मोनजाजोबो जोंनि इन्डियाया टुरिस्टनि बेलायाव बांद्राय फैसा मोना जेरै थाइलेन्डनिफोरा मोनो एवार्डबो मोनबावबायसो थाइलेन्डआ बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन टुरिस्ट प्लेस माबानि होननानै मा होनना बुंदोंमोनलाय टुरिस्ट थांग्रा होननानै मालाय 1 नाम्बाराव मोनखांबावबायसो बेफोरखौ मिथिनानैबा आरो सोंफ्लाबाय थागोन नै नोंसोर बेफोरखौ सोङाखै माथो बेफोरखौसो रायलायदोंब्रा बदतमिस ओमफ्राय आंखौ लाबोफानानै आलाय सिलाय खालामदों आयो बावै बादालि नोंखौ कि आलाय सिलाय खालामनो हायो नामाब्रा चल टिट' हटेलाव ओंखाम जाहैनोसै नोंसोर सिख्लाफोरजों रायलायबाय थानाङा बेवहाय जागोन दे थौग्रो बा सिख्लाफोराबो खारफाथार बाला बिसोरजों बाला बहा थांलायखो बिसोरलाय थौ बाला जोंबो बिसोरनि खिथुखौ गारा थुले बहा थांखुमा नायदों बिसोर जोंखौ गारनानै बहा थांनो नायदोंहाय बहा थांनोब्रा बैयावहाय एसे महित' लोंहैनोसै फै लोंनोबा नोंसोरबो बा सिख्लाफोरखौ नुनानै जोंखौ बावगालायथारबाय आरो दा हटेल रुमावसो मोजां सोंनाय फिननाय लागोन आं नोंनिफ्राय